chini Ramchandragarh block committee by Lua Jizak chini joto warriors of chini Bubagrani Nakol Fang tei chini Bubagrani Tidul Mumbai ini chini hom sang rally chengna thangi tongo जों जतनो साइमानो तिनि चिनि हायुं हा कतरो चिनि हायुं हा कतरनि बोसारंनि तिनि साल अ सालो जों अबनो मोयतु खलायने मुसुंगो जों चिनि हावो चिनि राइट्स नो जों सेकजगै तंगो चिनि जे राइट्स जों मायांगै तंगो आबन बगै चिनि बुबाग्रानि जेन चाइतुकमान बिसिंतै बुसकांगो दाक्ति दाक्ति VC election je khलायजेंगै तंगमानि abo ma khलायने नोंथुं दाय आंकै जत चिनि राइट्स जों तिरक तिरक जों चिनि राइट्स जों माय आंनि तंगाय बा सेकजगै तंगो इनि चिनि हायुं हा कतरनि जे हानि बोसारंनि सालो जों अबनो मोयतु खलायफिनाय बुबाग्रा बिनि तिदुं बिसितै चिनि जत वारियर्स तिनि जत जगाव तिनि अमागे जों हम सेरेलि खलाय तंगो अरेल बिसितै जों अबनो मेसेज नायो जे बुसकांगो दाक्ति दाक्ति नो VC नि इलेक्शन मा खलायनाय तै चिनि जेति प्रसन एकॉर्ड तंगमानि अब दाक्ति दाक्ति इमप्लिमेन्ट मा खलायनाय चिनि बुबाग्रा चिनि अलरेडी रेडी इंजाक चिनि VC इलेक्शन खलायांगाय सुप्रीम कोर्ट थांगे अब केस खलायना बगै अमा हाकेनो जों जत वारियर्स थानचा मा तंनाय ताय कैसन लामा जे थानचानि बिसिं दिनो जों बुसकांगो चिनि राइट्स जों फिरगो मानाय ताय कबनो दंगो थानचानि फाननो रांनि फान पाइया थानचानो रां बाय सबाय मानिया आउन बगै जों अबन ग्राखै जों मेसेज थांै दंगो जे रामचंद्र लुकुराव आगे हाइनो जों ताबो बुबाग्रान लगियो तेबो कराखै जों तिरा अंखरै दंगो जोंनि जत TW वारियर्स YTM नि वारियर्स तिनि जत तिब्रामथन वारियर्स जत चिन रामचंद्र खा काम लुकुराव तिनि अजरव बिजि शेड्यूल नुइ बिसं खानो तिनि अजर जररिबो तिनि हम चालेले पार्टिसिपेट खने फाइलेजा आबन बगै आं तिनि खरक का जतन हामबायरिवो ते फाइमिया तंगनाय नंबो आं बरं नबो हामबायरिवो नर नगो तंगतो दिफानो नर तिनो सापोर्ट दिनो तिनि चिनि बगै सुरि तंगमान बगै नर नबो आं खरक हामबायरिवो बसकांगो जों बुबाग्रानो अमाहागेन जों थानचाखलाय जों लगिरि थांलायनाय ताय कबनो दंगो पानिगे साल ओ पाल खलाय जों सालनुमान बगै जों जत थानचाय जों कराग मातमय हामबाय चिनि हाथाय चिनि दैमा चिनि बलम जतो निनो कायसा कथमा दंगो बरम कुचुक अंजाकनाय कथमा हालकि फिल्मानि कथमा चिनि कथमा जों हानि बोसारकनि कथमा जोंनो मुं गोबांमा बेरिंजाक फानो चिनि कप चिनि चामुं चिनि ते जतो फेलाय मुं तंमानि उलबो जोंनो तामो थानसा खायतनि हिंखे चिनि सिनिमुं जों जतो खा अहानि बोसा हायुं रेख हानि बोसारकनि सालनो रगै TTAADC चिनि हुकुमु मुकुमु चिनि लाइबु मानि गरन तै चिनि सिनिमुंनो खाति नारुकनानि तै हामियानि याकनि कातिरनानि समाय तांफिरो जतनो हायुं रेख हानि बोसारकनि सालनि हामजाकमा तै चिबाया फारो